खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बेलश्री दखरा एबसुआ सिजौगुरि गुदि फरायसालियाव सांग्रांथि मेल खुंदों। हायुङारि मानास हाग्रामानि बासबारि हाग्रा ओनसोलाव जिब जुनारनि समायना नुथाय। रायजोनि गुबुन गुबुन जायगाजों लोगोसे बाक्सानि सालबारियावबो आइपिएल जुवानि हेंथायै नायबिजिरनाय। बोडो सुरक्षा कमिटिनि बिजाथि जन दासनि बिसायख'थि फोसावदिं जथुम्मा। 152 बिएनसिआरपिएफआ चौर्य दिवस फोरबो खुंदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बेलश्री दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मैया मंगलबार खालि आदब आरो गुनगोनां सोलोंथाइखौ बिथा खालामनानै गुनगोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनायखौ सिजौगुरि गुदि फरायसालियाव खुंफुंदों। बे मेलखौ बेखेवनानै होयो सनितपुर जिल्ला एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि फोरमायग्रा बसुमतारिया। बे मेलावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु एबसुनि बुंथिगिरि अबित नार्जारिया। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा एबसुआ सोलोंथाइनि सायाव लानाय मिशन, समाजारि थासारि, उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो खोमसि फोथायनायनिफ्राय हारिया खहा जानायनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो। बेनि अनगायैबो बिटिआरनि सिमा बारायनाय, हानि जेंना सुस्रांनाय आरो बर' बिजोंनि फरायसालिफोरनि थासारिनि सायावबो गुवारै बिबुंथि लाखिनानै एबसुआ बर' हारिनि उन्दै बैसोआव हाबा लानाय थासारिखौ गोख्रोङै बादा होबोआमोनब्ला रोजा रोजा बर'फोराबो आयेन बायदियै जेलाव थाहैनांसिगौमोन होननानै गावनि बिबुंथियाव दाजाबदेरनानै बुंबावो। बे सांग्रांथि मेल हाबाफारियावनो सनितपुर जिल्ला एबसुनिफ्राय फारियै नेहाथारि सानसुमा नार्जारी आरो मावख' नेहाथारि सानखां बसुमतारियाबो बाहागो लायो। हायुङारि मानास हाग्रामानि बासबारि हाग्रा ओनसोलाव जिब जुनारनि समायना नुथाय। वाइल्ड लाइफ फट'ग्राफार नयनज्योति दासनि केमेरायाव सेबखांजादों ब्लेक पेन्थारनि मानै बिमा फिसा। बेराफारसेथिं टुरिस्ट गाइड बिकु कर्मकारनि केमेरायाव सेबखांजादों लेवा मोसानि उदाङै बेरायथिंनाय समायना नुथाय। हायुङारि मानास हाग्रामानि बे नुथाया गोसो बोदों हादरारि गुबुन हादरारि दावबायारिफोरखौ। बाक्सानि टोलन बाजाराव सालबारि महकुमा पुलिस बेंगिरि आरो बासबारि पुलिसनि सिरि नायबिजिरनायाव आइपिएल जुवानि बुकिखौ हमनो हादों। हमजानाय आइपिएल बुकिया रागबिलनि मफिदुल इस्लाम। मफिदुलनिफ्राय हमदों नगद रां, मबाइल फन, आइपिएल जुवानि नथि पत्र। मिथिनो हानाय बायदिब्ला हमजानाय मफिदुलआ गोबाव समनिफ्रायनो इन्टारनेटनि गेजेरजों सालायबोबाय थादोंमोन आइपिएल जुवा। बे समाव बासबारि पुलिसनि जिम्मायाव मफिदुल इस्लाम। बोडो सुरक्षा कमिटिनि बिजाथि जन दासनि बिसायख'थि फोसावदिं जथुम्मा। हारि, हा-हु आरो रावखौ रैखाथि होनायनि मोजांनि थाखाय इउपिपिएल, बिपिएफ आरो बिजेपि दोलोखौ नागारनो खावलायदों। थामथि खोलोबआव बिसायख'थि जानो गोनां 1 नं क'क्राझार लकसभा बियाबा बिसायख'थिनि सिगां दुंहाव थासारि सोलिगासिनो दङ। इउपिपिएल, बिपिएफजों लोगोसे बोडो सुरक्षा कमिटिजों मदद होजानाय बिजाथि जन दासआबो गामिफोराव बिसायख'थि फोसावदिंनायखौ गोख्रोंसिन खालामदों। जन दासआ बिटिसिआव थाग्रा 22 लाख बोडो सुबुंफोरनि हारि, हा आरो रावनि मोनथाय मोननायनि थाखायनो बिसायख'थि गेलेदों। थांनाय 10 बोसोराव आथिखालनि एमपि नबकुमार सरनियाया बोडोफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनायाव फेलें जादों होननानै जन दासआ बुंथियो। बाक्सा जिल्लानि मानास बिधानसभा बियाबनि तुलिगुरियाव मोनसे बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लानानै जन दासआ इउपिपिएल आरो बिपिएफ दोलोनि बेरेखा भट होनो थाखाय रायजो राजाफोरखौ खावलायदों। बिथाङा बुंदोंमोन दि हारि, हा आरो रावनि रैखाथिनि थाखाय बिपिएफ, इउपिपिएल आरो बिजेपि दोलोखौ बोडोफोरा नागारनांगौ। 152 बिएनसिआरपिएफआ चौर्य दिवस फोरबो खुंदों। चिरां जिल्लानि कुकुरमारि धालिगावआव 152 बिएनसिआरपिएफआ चौर्य दिवस फोरबो खुंदों। कामान्डेन्ट श्री अमखरनाथआ बे खाबुआवनो मोनसे दरबार एबा सैनिक सन्मेलन खुंनानै गासैबो अफिसार, साबअर्डिनेट अफिसार आरो गुबुन गुबुन रेंकनि मावफारियाफोरनो मिथिहोयो दि दुलाराय भारतआवनो सिआरपिएफआ बोसोरफ्रोमबो 9 एप्रिल खालि बे चौर्य दिवस फोरबोखौ फालिनाय जायो। मख'नो गोनांदि 1965 मायथाइयाव जेब्ला भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा जायो अब्ला
गुजरातनि रान खासनि सर्दार पोस्टआव नैथि बेटालियन CRPFनि मोनसे प्लाटुना पाकिस्ताननि आर्मिजों दावहा होदोंमोन आरो बे दावहायाव CRPFनि गासै 6 जवानफोरा मुंख्लं जादोंमोन। नाथाय गासै 34 पाकिस्ताननि आर्मिखौ गावथारदोंमोन आरो 4 पाकिस्ताननि आर्मिखौ गोथाङैनो हमनानै एरेस्टबो खालामदोंमन। बै साननिफ्रायनो CRPFआ बोसोरफ्रोमबो बे शौर्य दिवस फोरबोखौ खुंबोबाय थादों होननानै मिथिहोयो। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।